मेट्रिक थाखोआव उथ्रिसार जानाय फरायसाफोरखौ सा ढेकियाजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा मान बावदों। बर' बिजोंजों फरायनानै 54 सा फरायसुला फरायसुलि सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ दिनै सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय सा ढेकियाजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा बाथासिपुर मिलन गोजौ फरायसालियाव मान बावनाय हाबाफारिखौ खुंनाय जायो। लोगोसे बे मेलखौ बेखेवना होयो सनितपुर जिल्लानि गाहाय नेहाथारि आनस मुसाहारिया। बे मेलावनो गाहाय आलासि महरै बाहागो लायो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोनगिरि खुंख्रा सरगियारिया। लोगोसे जिल्लानि गोबां बिबाननि बिबानगिरि बिथांमोनहा बे मान बावनाय हाबाफारियाव बाहागो लानायजों लोगोसे गोजौ थाखोआव मोजाङै फरायलांबाय थानो थाखाय बोसोन होयो। जोबोद गोजोनथाव दिनैनि नैबे जारिमिनारि मोनसे बुब्लिया जाहैबाय मा बेसेबांबा सात जाल्लाजों फरायसालिफोर गायसननानै गासै फरायसालिफ्रा भेन्सार प्राइभेट स्कुल प्राइभेट फरायसालिफोर बे फरायसालियावनो फोरोंगिरिफोरनि नाजानाय, फरायसानि बिमा बिफाफोरनि नाजानाय, रायजो राजाफोरनि नाजानाय, बे नाजानायजों दिनै सा ढेकियाजुलि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजानायजों दिनै दख'रानि सिङाव थानाय गासैबो फरायसालिफोरनिफ्राय गासै 54 जन फरायसाफ्रा सोरबा सोरबा स्टार लानानै सोरबा सोरबा डिस्टिंसन लानानै फार्स्ट डिभिजनाव पास खालामबाय। बेनि थाखायनो दिनै जों सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे सा ढेकियाजुलि दख'रा बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, गुबुन गुबुन माहारियारि आफादफोरा दिनै बे जोंनि इयुन जोलै जोंनि जि अखाफोर बा हाथरखि बायदि जि फरायसाफोर बिथांमोनखौ जोङो जि एसे हायो बेजोंनो जोङो आर'नाइ गांसे साइटेसन होनानै जों बिथांमोनखौ बरायदों आरो आसा खालामदों बे फंबाय बिनानावमोन बा नैबे फरायसाफ्रा जाहाथे जोंनि नैबे ओनसोलनि मोनसे मा होननानै बुंगोन बेखौ नेरसोन जानानै थाथों, जाहाथे इयुन जोलैया फैबाय थानाय बोसोराव आरोबाव जाहाथे बेनिख्रुइ साबसिन हामसिन जानो हायो बेखौनो मोनसे जोङो आसा खालामदों। आरो बे फंबाय बिनानावमोना जाहाथे फैबाय थानाय समाव गावसोरनि जिउखौ दाफुंनायाव जाहाथे खोब साखा-फारा मोजां मोनसे दा जेरै खालामदों बेनिख्रुइ बांसिन साबसिन हामसिनै जाजानो लुबैनानै जों दिनै दुलाराय बर' फरायसाफोरा बे फरायसाफोरखौ जोङो बोर सारस्रिदों, जोंनि अननाय जासिहरदों। बेखौथ' जोङो थोजासे होननानै बुंनाय नङा, खारन जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा 2006 मायथाइयाव जेलानोखि बै समाव जोंनि सारा आसामावनो बर' मिडियामजों फरायनानै मेट्रिक फार्स्ट डिभिजन जानाया खालि 66ल'मोन, खिन्थु बेखौनो जोङो सोलोंथाइ बोसोरजों फोसावनानै आरो बिनि 2007 मायथाइयाव जोङो रायजो राजाखौ लोगो हमलांनानै साइकेल सालायनानै संकस्त सथिया साइकेल सालायनानै जों जाहाथे मोजां फरायो, बिमा बिफाया गारजेनफ्रा जोथोन लायो, फरायनायखौ जोथोन ला, माने गुन गोनां सोलोंथाइ लानो थाखाय बयबो नाजा। बे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजानाया दिनैसिमाव 18 बोसोर जाबाय। बे 18 बोसोराव 2006 मायथाइनिफ्राय 2023 मायथाइयाव ओरैबायदि मोनसे सोलायनाय बायदि नुदों जे जि जायगायाव नों 2006 मायथाइयाव 66ल'मोन, दिनै जोङो रोजानिखौ बांसिन जोङो दिनै फार्स्ट डिभिजन मोननो हादों। गतिके दुलाराय बर' फरायसा आफादनि नाजानाय आरो दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफादनि जि खावलायनाय लेखा जोंनि गारजेन बिमा बिफाफ्रा जोथोन लानानै गाव गावनि फरायसाफोरखौ गाव गावनि फिसा फिसौफोरखौ जोथोन लानानै फरायहोदों। आरो बयनिख्रुइबो गोजोनथावसिन बा बाख्नायथावसिन आं सानगोन जाय बिथांमोना भेन्सार स्कुलाव बा प्राइभेट स्कुलाव फोरोंनानै सरकारि भाबै बिदि दरमा मोनालासिनो जा एसे एनै रायजो राजा बा फरायसालिया जा एसे एनै अनसुंथाइ होयो बेजोंनो जे जोंनि नैबे इयुन जोलैखौ खोब गोसो होसारनानै फोरोंनानै बिथां बे फरायसाफोरखौ दिनै नोङो माने नांगौ बायदि। जेसेबां नांगौ बेबायदि खालामनो हास्लाबाखैबाबो दिनैनि थारिखआव जोङो माने 90% जोङो दावगानो हादों आरो इयुनाव जों बेखौ 100% हाजानो लुबैनानै आङो जोंनि नैबे फोरोंगुरुफोरखौ बिथांमोननि सेराव आङो खर' गंग्लायै आर'ज गाबगोन। बिथांमोननि नाजानाय आरो जोंनि बिमा बिफानि नाजानाय, ओनसोलनि रायजो राजानि नाजानाय, फरायसाफोरनि नाजानाया जाहाथे ओरैनो थाङा, बेखौ जाहाथे आफा आनान गसाइ इसोरा जाहाथे बोर सारस्रियो, बेखौ आङो खावलायबाय। गोजोन्थों। बेखौथ' मोनसे थासारि फैयो, हयथ' बेनिखायनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा गामि गामि बा ओनसोल ओनसोल थांनानै जों दिनैबो बुंदों जे नोंनि नैबे फार्स्ट डिभिजनाव मोननायानो नोंनि जिउ दानाय नङा, बेखौ नोङो जेरै जि दादों आरो बेनिख्रुइ बांसिन लांबावनांगौनि दोरखार दं। जोङो लुबैगोन जाहाथे जोंनि फरायसाफोरा बा जोंनि दानि जि फरायसाफोर इयुन जोलै जिहेथु बिथांमोनानो जोंनि माहारिनि सम्पद, जाहाथे बे सम्पदा गावनि जि नाजानाय बे नाजानायखौ जाहाथे इयुनाव ओरैनो थांहोआलासिनो बेनिख्रुइ साबसिन हामसिन खालामनो थाखाय नाजायो, बेखौ आङो गासै फरायसा जायफोर उथ्रिनो हानाय बिथांमोनखौ आं खावलायगोन जाहाथे जोङो आगोलफोराव नुबोनाय बायदि मानो मेट्रिकआव नोङो बा जि थाखोनि जोबथा आनजादखौ मोजां खालामनानै हायार सेकेण्डारियाव गाज्रि जाहैयो, जों बेखौ लुबैया। जेसेनो हायो बेखौ जोङो मोजां जाजानो लुबैगोन। आरो आं मोनसे खावलायदों, मैया दाखालिसो जोंनि आसाम सरकारा नैबे हायार सेकेण्डारियाव आर्ट्स स्ट्रिमाव बर' बिजोंजोंनो फरायनो हासिगोन होननानै एबारनो 2023 मायथाइनिफ्रायनो फरायनो हासिगोन। हयथ' बेबो फैबाय थानाय समाव जोंनि फरायसाफोरखौ हयथ' दावगानायाव लामा दिन्थिलांगोन। बायदि HSLC आनजादाव फार्स्ट सेथि मासिखौ लानो हाबाय। नोंथाङा दा सेथि मासिखौ लानो हाना माबायदि मोनदों? आङो सेथि मासिखौ लानो हाना गोजोननाय मोन्दों, थेवब्लाबो थोजासे गोजोननाय गैया, मानोना जोङो बेनिफ्राय साबसिन हामसिन मार्क लाखिनो नाजानांगौ इयुननि स्टुडेन्टफोरा आरोना। आसा खालामो इयुननि स्टुडेन्टफ्रा जोंनिफ्राय साबसिन हामसिन मार्क लाखिगोन। दायो नोङो दायो जे सेथि मासिखौ उथ्रिसारनो हाबाय, आरो इयुन समाव माबायदि फरायलांनानै माबायदि जाहैनो नोंथाङा थांखि लादों? आङो दा सेथि मासियाव उथ्रिनानै बेबायदिनो इयुनावबो मोजां फरायलांनानै सासे IPS जानानै जोंनि बर' समाजाव गोग्लैनानै थानाय बर' जिहेथु गाज्रि माखासे थासारिखौ फोजोबस्रांनो सानदों। आसा खालामो जोंनि बर' स्टुडेन्टफ्राबो बेफोरबायदि मोजां गिदिर गिदिर सिमां सुजुनानै जेन जोंनि बर' समाजाव नुजानाय जेंनाफोरखौ फोजोबस्राङो। मुं थिसनगोन? आङो दा क'क्राझार UN एकाडेमियाव मुं थिसनगोन साइन्स स्ट्रिमाव। बारा एसेबां गोजोननाय मोनाखै, मानोना फारसेथिंजाय एसे दावखोबावनांगौमोन आरोना, मोननांगौसिम मोनाखै। नोंनि आंनि न'खरनियाथ' हाजासे हेफाजाब होदोंमोन आंखौ फरायनायाव, आंखौ बिराद थाल लादोंमोन आरो फरायनायाव देहा ओं। नोङो सोरजि बाथौ आश्रम फरायसालिनिफ्राय फैदों। दायो नोङो दा उथ्रिनानै इयुनाव मा आं इयुनाव बिदिनो मोजां फरायलांनानै सानसे उथ्रिसार जानो।